बे समाव टाइगार इज बैक नङा, बे समाव जारौ मोसा इज बैक। बे बाथ्राखौ सोर बुंदों? बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे समाजारि बिजोङाव बे समाव हाग्रामा महिलारी, बे हाग्रामा महिलारी बिथांखौ जे बुंथिदों जे टाइगार इज बैक आरो बे टाइगार इज बैक बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव टाइगार इज बैक नङा, बे समाव जारौ मोसा इज बैक होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिपिएफआ टाइगार इज बैक होननानै जा बुंनानै जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राया 100% रोखा। जारौ मोसा इज बैक आरो बिथाङा बरनायनानै होदों, थामहिनबा फोरमायना होदों जे जारौ मोसानि ओंथिया मा। जारौ मोसानि ओंथिया ओरैबायदि होननानै बिथाङा बुंथिदों जे जारौ मोसा माने ओरैबायदि जाय सुबुङा सोरबा सासे सुबुंखौ हिंसा बेखौ नायनो हायाखै आरो बेखौ ओरैबायदि हिंसा थासारिजों बा थामहिनबा बेखौ गाज्रि मोनो, जायखौ नोजोर बोनानै बे मोसा जानानै बे सुबुंखौ गाज्रि खालामनो थाखाय नाजायो बा हिंसा खालामनो थाखाय नाजायो आरो बे समावनो सोरबा नखरनि सुबुङा बेनो बा नखरनि बिसिया दखना गारना होयोब्ला बे मानसि महर मोनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बा थामहिनबा फोरमायथिना होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे गाहाय हाग्रामा महिलारियाबो एखेबायदि बिथाङा हिंसा खालामदों बा सोरनिबा सोरखार सालायनायखौ सोरनिबा खामानि मावनायखौ बिथाङा जोबोद हिंसा जादों आरो हिंसानि थाखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों होननानै बुंथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे टाइगार इज बैक नङा, बे समाव जारौ मोसा इज बैकसो, टाइगार इज बैकनि सोलाय बे समाव मुं दोनदों जे हाग्रामा महिलारिखौ जारौ मोसा इज बैक होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। मानोना बे समाव जारौ मोसानि बाथ्राखौबो बिथाङा बुंथिदों जे जारौ मोसा माने ओरैबायदि जेराव जाय सुबुं बे सुबुङा सोरबा सासे सुबुंखौ हिंसा नोजोरजों बा मोजां मोना बैखौ खिथेर लानो थाखाय हाबा मावो, बैखौ खिथेर होखारनो थाखाय हाबा मावो आरो हिंसानि नोजोरजों खामानि मावनो थाखाय नाजाबाय थायो। बे नाजाबाय थानाय समावनो जुदि नखराव थाङोब्ला नखरनि सुबुङा दखना बा गामसा गारनानै होयोब्ला बै आलादा महर मोनफिनो होननानै बाथ्रा बुंथिदों। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिनि बे बिथिङावबो थिग बेबायदिनो टाइगार नङा, बे समाव जारौ मोसासो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हाग्रामाखौ टाइगार होनदों, टाइगार इज बैक होननानै बिपिएफनि जा मोखां बिजाबफ्राव दिनै नुनो मोनदों। आं नोंथांमोननि मिडियाजों बर'नि मोनसे खाना फोथायनाय सल'नि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। निस्सय नोंथांमोना खोनाबाय जारौ मोसा होननाय। हाग्रामाखौ जारौ मोसाजों रिजायनो हायो। जारौ मोसाया ओरैबायदि, हमनानै ला आं नोंथांखौ मानिबा थाखाय दुखु मोनदों, नोंथांनि धन सम्पतिनि सायाव आंहा हिंसानाय फैदों बा सोरनिबा जौगानायनि सायाव हिंसानाय फैदों। बेखौ धंस खालामनो थाखाय, बै मानसिखौ धंस खालामनो थाखाय माने मोसा जानानै मानसिया जारौ मोसा जानानै बै मानसिखौ नस्थ खालामनो थांनाय। बिनिफ्राय फैफिननानै जेब्ला नखरनि मानसिया बिनो गामसा बा दखना सिरि गारदेरना होयो, बे मानसि महर लाफिनो। हाग्रामानि केरेक्टारा जारौ मोसा बायदि। बिपिएफआ टाइगार इज बैक होननानै जा बुंनानै जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राया 100% रोखा। जारौ मोसा इज बैक। जारौ मोसानि गुबै थांखियानो जादों माने हिंसाखुरिया, असान्थि नागिरग्रा, मालायनि मोजांखौ लुबैयै, बेखौनो जोङो बर'आवहाय जारौ मोसा होननानै बुङो।